खुलुमबाय गिबियावनो सोरजिथा क्रिएटिभिटी इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लानाय जालायबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो बेबायदि आपडेटफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामो बेखौनो गुरै खावलायबाय। दिनैनि आपडेटआ बेनो थारैनो बिटिसि बिसायख'थिया गेजेराव आरो माखासे दानल' दंसै बेखौ जोङो रोखा मिथिबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ मैया मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखा खालामनानै होदों। थारैनो बिटिसि बिसायख'थिया 2025 मायथाइयाव जानो गोनाङा सेप्तेम्बर मासाव थारैनो बिटिसि बिसायख'थिया जासिगोन बेखौ जों बयबो मिथिनो मोनबाय। दा बेखौ नोजोर बोनानैनो बिटिसि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोर फारियै बिपिएफ राजखान्थि दोलो, बिजेपि राजखान्थि दोलो, इउपिपिएल, जिएसपि, कंग्रेस गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा दायो बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिफोरखौ फ्राय जागायबाय होननानै बुंनो हायो। नंगौ, बे समावनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ गोबांथार समाव गोबांथार बेबायदि बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारि आरो गावसोरनि राजखान्थि दोलोफोरनि गेजेराव सावरायलायनाय हाबाफारिफ्राव खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंथिबाय थादों। थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय 2025 मायथाइयाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थियाव 25 निफ्राय 27 एबा 30 मासि लानानै बिपिएफ राजखान्थि दोलोआनो हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायाव फिन सरखार दागोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा माखासे बाथ्राफोर खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिदों। मैया खौरांगिरि मेलनि गेजेरजों प्रमद बर'आ बे बाथ्राखौनो बुंथिनानै होदों। थारैनो बिपिएफ राजखान्थि दोलोआ दानि थासारियाव 25 निफ्राय 27 मासि देरहानाया गोजाननि खोथा, नाथाय हाग्रामा महिलारिया गावनो गावनि बियाबावनो देरहागोन ना देरहाया बेखौ सन्देह गोनां होननानै बिथाङा बुंथिदों। नंगौ, खेबसे बुंफिनदों प्रमद बर' बिथाङा बुंथिनानै होदों हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि बियाबावनो देरहागोन ना देरहाया दानि थासारियाव सन्देह गोनां होननानै बुंथिदों। बेबायदि समाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ 27 निफ्राय 25-30 बेबायदि मासि देरहानाया गोजाननि बाथ्रा होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसे मिथिनो मोनबाय थादों खौरां बिजोंफोरनि गेजेरजों जिएसपि बिपिएफ राजखान्थि दोलोआ दायो खौसे जानानै बिसायख'थि गेलेगोन। बे बाथ्राखौ लानानैबो बिथाङा रोखा खालामनानै होदों। थारैनो जिएसपि राजखान्थि दोलोआ दायो जेबोआनो गैखाला। जिएसपि राजखान्थि दोलोआ दायो गाव हारसिङैनो गसंथानो हानाय थासारियाव गैखाया। बेबायदि समाव जिएसपि राजखान्थि दोलोआ बिपिएफ राजखान्थि दोलोजों लोगो नांनानै बिसायख'थि गेलेनायाव जेबो गिदिर बाथ्रा नङा आरो जेबो साननांगौ गैया होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखा खालामनानै होनायखौ जों बयबो नुनो मोननाय जादों। बेनि अनगायैबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गोबांथार बाथ्राफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों नुनो मोनदों। खौरां बिजोङाव ओंखारबाय थादोंदि इउपिपिएल राजखान्थि दोलोआ दायो बिटिसि बिसायख'थियाव बिजेपि राजखान्थि दोलोजों जयै एबा खौसेयै गेलेनो मोननाय नंला आरो सम सम बिजेपिनि दैदेनगिरिजों लोगोसे गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंथिदों थारैनो बिजेपि राजखान्थि दोलोआ बिटिसि बिसायख'थियाव गाव हारसिङैनो गेलेगोन, नाथाय मोनफ्रोमबो बियाबफोराव बिसायख'थि होनाय बिजाथि फसंनाय नङा होननानै बिथाङाबो रोखा खालामनानै होदों। बेनि गेजेरावनो बिजेपिजों इउपिपिएलआ दायो गोरोबगोन ना गोरोबा, खौसे जानानै गेलेगोन ना गेलेया बे बाथ्राखौ लानानैबो प्रमद बर' बिथाङा एसे खुगा बेखेवनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव दायो सावरायनाया जागायदों, नाथाय बबेसिम थांगोन मा जागोन बेखौ दायो बुंथिंनाया एबा बे बाथ्राखौ लानानै दायो खौरां बिजोंफोरनि गेजेराव बा पाब्लिकनि गेजेराव फोसावनानै होनाया थिग नङा होननानैबो बिथाङा बुंथिदों। बेनि थाखाय गोबांथार सम दंबावो, साननो गोनां सम दंबावो, मानोना बिसायख'थिया सेप्तेम्बर मासावसो जागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होदों आरो बे बाथ्राखौ बिथाङा रोखा खालामदों। थारैनो बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेराव सावरायलायनाया निस्सय सोलिदों, बे बाथ्राखौनो बिथाङा इसारा होनायखौ जों बयबो नुनो मोननाय जादों। लोगोसेनो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिनो सासे दैदेनगिरि रेवरेवा नार्जारि बिथाङाबो खौरांगिरिफोरनि गेजेराव मैया बाथ्रा बुंथिदों, जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार बियाबनिनो सिङाव थानाय जुमदुवाराव बिपिएफ राजखान्थि दोलोजों गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनि सोद्रोमा दैदेनगिरि आरो गुबुन गुबुन हेफाजाबगिरिफोरा इउपिपिएल राजखान्थि दोलोआव 100निबो बांसिन जयनिं जादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे बाथ्राखौ रेवरेवा नार्जारि बिथाङा गावनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। बेयावनो बिथाङा बुंथिनानै होबावदों थारैनो दायो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआनो प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव फिन सरखार दाफिनगोन। लोगोसेनो
दानि रायजो राजाफोरा बयबो मिन्थिजोब्बाय सोर क्वालिटि खामानि मावो सोर गुन गोनां खामानि मावदों मावाखै सोर मिशन भिजन लानानै खामानि मावदों मावाखै बेखौ रायजो राजाफोरा बयबो मिन्थिजोबखाबाय। बेनिखायनो फैबाय थानाय 2025 मायथाइयाव UPPL राजखान्थि दोलोआनो 20 निफ्राय 30 मासि लानानै UPPL राजखान्थि दोलोआ देरहागोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। बेनि अनगायै बे बाथ्राखौबो बुंथिनानै होदों थारैनो UPPL राजखान्थि दोलोआ जेसेबां गोबाव थानाय समाव हाबाफोर मावदों बेसेबां हाबाफोरा गोबां मावदोंब्लाबो नाथाय बिथांमोननि मावनायफ्रा मोनसेबो गुन गोनां नङा आरो मोनसेबो क्वालिटि नङा जायनि थाखाय सानसे साननैयावनो बिथांमोननि खामानि मावनाया गाज्रि जालांदों। नाथाय दायो BTR नि गाहाय मावफुंगिरि प्रमद बर' बिथां दैदेननायाव जि खामानि मावदों खामानि जादों बेफोर गासैबो खामानिफ्रानो क्वालिटि गोनां बेफोरो समाजनि थाखाय जोबोद मोजां आरो प्रमद बर' बिथाङा दायो मिशन भिजन लाइमोनफोरखौ लानानै आरो गुबुन गुबुन बिफानफोरखौ लानानै गुबुन गुबुन दिगखौ लानानै गोबां जौगानायनि बेबायदि थांखि लादों खामानि मावदों आरो बियो मोनफ्रोमबो क्वालिटि गोनां होननानै बिथाङा गोख्रों गोख्रों रावफोरजों खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होदों। बेनिखायनो फैबाय थानाय समाव UPPL राजखान्थि दोलोआनो फिन सरकाराव फैफिनगोन होननानै बिथाङा दाबि दैखांनायखौबो नुनो मोननाय जादों। स' बे सानै बुंथिगिरिफोरनि भिडिअ क्लिप्सबो दङ भिडिअ क्लिप्सखौ जोबथारनायाव होनो हागोन आरो बेकग्राउन्डआवबो होनानै होखाबाय नोंथांमोनहा जाहाथे भिडिअखौ नायो आरो भिडिअखौ नायब्लानो नोंथांमोनहा थारैनो रोखा मिथिनो मोनगोन। स' भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों। BPFৰ নিজৰ আগৰ স্থিতি নাই। BPFৰ হাগ্ৰামা মহিলাৰ ডাঙৰীয়াৰ লেফ্ট এণ্ড ৰাইট যিসকলে সিদ্ধান্ত লোৱাত সহায় কৰিছিল, নীতি নিৰ্ধাৰণত সহায় কৰিছিল, নেতৃত্বত সকলো দিশৰ পৰা সহায় কৰিছিল। শাম্পা বৰগোহাঞি ডাঙৰীয়া আগৰ ডেপুটি চিফ আছিলে, তেখেতৰ লগত এতিয়া নাই। BLT সময়ৰ পৰাই তেখেতক সকলো দিশৰ পৰা সহায় কৰি অহা প্ৰাক্তন মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া তেখেতৰ লগত নাই। তেনেকা বহুত নেতা আৰু তেখেতৰ লগত নাই। গতিকে আজিৰ সময়ত হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই 27টা চিট 25টা চিট কোৱাটোতো বাদ দিয়ক, তেখেতে নিজৰ চিটটো জিকিব পাৰিব নে নাই এইটোতো সন্দেহ আছে। কাৰণ তেখেতৰ সমষ্টিৰ পৰাও বহুত হাজাৰৰ সংখ্যক মানে যিটো ৰাইজ আছে আমাৰ দলত যোগদান কৰিছে, তেখেতৰ দলৰ মানুহ আহি যোগদান কৰিছে। গতিকে তেখেতৰ স্থিতি নাই। বাকী যিটো দলৰ নাম লৈছে, যিটো আমাৰ প্ৰাক্তন MP ডাঙৰীয়াৰ নেতৃত্ব দিয়া, এই দলটোৰ এতিয়া কোনো স্থিতি নাই। ইয়াৰ পুৰা কমৰ ভাঙি গ'ল। তেখেতসকলে এটা দুটা কথা লৈ কৰিব পাৰে, কাৰণ তেখেতসকলে স্ববিৰোধী স্থিতিত গুচি গ'ল, নিজে স্ববিৰোধী স্থিতিত গুচি গ'ল। নিজে মানে এটা ভাল জাগাত আছে বুলি নাই, তেখেতে স্ববিৰোধী স্থিতিত গুচি গ'ল। চ' সেইকাৰণে আজিৰ সময়ত ৰাইজে বুজি নোপোৱা নহয়, চব কথা বুজি পায়। আৰু কোনে কি কাম কৰিব পাৰে, কাৰ মিছন আছে, কাৰ ভিজন আছে, কাৰ চিন্তাধাৰা আছে, কোনে অলপ দূৰদৰ্শী চিন্তা কৰিব পাৰে, জাতি জনগোষ্ঠীৰ সমন্বয় নিৰাপত্তাৰ কথা কোনে ভাবিব পাৰে, এইখিনি কথা আজি BTR অঞ্চলৰ ৰাইজৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী সকলো শ্ৰেণীৰ মানুহে বুজি পায়। তো এইকাৰণে BPF আৰু যিটো GSPৰ একতা হোৱা, এইটো আজিৰ তাৰিখত যদি তেখেতসকলে আগৰ ইলেকশ্যনত হ'লেহেঁতেন এইটো বেলেগ কথা আছিল, বা তাৰ আগৰ ইলেকশ্যনত হ'লে বেলেগ কথা আছিলে। কিন্তু আহি থকা ইলেকশ্যনত অলৰেডি দুইটাও দলৰ মানে অৱস্থাটো খুব ভাল নহয়। তো সেইকাৰণে এই এলায়েন্স বা এই আণ্ডাৰষ্টেণ্ডিঙে আমাক কোনো ধৰণৰ ক্ষতি নকৰে। दिनैहाय जोंनि बे कुसुगाव माबा जमदुवार ब्लकनि सिङाव मोनसे जयनिं प्रग्राम लादोंमोन। जयनिं प्रग्राम माने बे जायगानि मानसिफ्रा जायफोर गुबुन पार्टियाव दङ बिथांमोना रिकुवेस्ट खालामबाय थादों जोंबो जयेनाव एसे UPPL हाबनोसै प्रग्राम खालामदो बिदि होननायखाय जोंनि मण्डलनि गासै दैदेनगिरिफ्रा बेखौ खालामदों दिनै। आरो बेवहाय दिनै 100 जननि बारा प्राय 120-30 जनसो मानसिफ्रा बेवहाय जयेन लाबाय। जों जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेनि खारनानो जाहैबाय परिबर्तन नांगौ ना। गोदो परिबर्तन होनदोंमोन, जथेस्थ' परिबर्तन जाबाय। दा आगोलनि जे सरकारफोर, बे आगोलनि सरकारफोरनियाव गोसोआव मा परिबर्तन बिसोरनाव गैया। बिसोरना मा सियारल' नांगौ बिसोरनो। जायनि थाखाय दिनैहाय प्रमद बर' बिथाङा जे सिस्टेमेटिक खामानि मावगासिनो दं, एथ' मोजां रोखोम खामानि मावगासिनो दं, बेखौबो बुंबाय थायो जे प्रमद बर'आ जेबो खामानि मावनो रोङा। आरे खामाया जानला मोनला ओरैनो लामायाव माने हा जावनानै लामा खोबानो जागोन नामा? बेवहाय मोजां क्वालिटि लामा जानांगौ। दा दिनै नायदो प्रमद बर' बिथाङा जे रोखोम खामानि मावबाय दं, गासै बिराद मोजां क्वालिटि।
गोदोफोर जायफोर मावदों हाग्रा महिला मावनायफोर नाय बाहाय बबेबा माने कमिउनिटि हल नुदों गासै दा मोसौ गुलि बहाबा बायदिसिना दालां बानायदों बायजोब्बाय बहाबा गिदिर गिदिर दालां बानायदों आद्रा मावनानै गैया बेबायदि जादों खिन्थु दिनैहाय प्रमद बर' सारनि जे नाजानाय बै जेसेखिनि खामानि मावदों खोब गुनु गथ' खामाय आरो मोजां जादों आरो बिथांनि सिन्थाया मा जोंनि भबिष्यत जोंनि जेनेरेसन जे सेंग्रा सिख्ला गोरों मानसिफोरखौ लानानै बोरै जौगालांनो हानाय बेवहाय बर'निल' नङा गुबुन गुबुन हारिनि मानसिखौबो गोरों मानसिखौ लानानै जौगाखांनायनि थाखाय पलिसि खालामदों दिनै बिराद मिसन खालामदों जोंनि जायगाफ्राव लेखा गोरों गथ'फ्रा गोदाव सोराव बहाबा सोरबा बेंगालर सोरबा चेन्नाइ बहाबा थांनानै गोदाव सोराव जाहैयो बेफोर मानसिखौ जोंनि जायगायावनो एबजर्ब खालामनानै पलिसि लायोब्ला बिसोर गोदाव सोराव थैनाङा जोंनियाव दं गासिबो पलिसि दा नै जोंनि प्रमद बर' बिथाङा लागासिनो दं बेम्बु मिसन पिक मिसन गड मिसन आरो फुड प्रसेसिं बुहुद मा लागासिनो दं प्रसेसा जागासिनो दं आरो एबार इलेक्सन जोबनायनि उनाव मोजां सरकार जायोब्ला गोदानै बे खामानिया जागोन आरो दा बहाय जुदि माबायोब्ला कमप्लिट जायोबा जोंनि खुनु सेंग्रा सिख्लाफ्रा गोदाव सोराव थांनांनाय नङा बहायनो खामानि मोनजोबगोन हजों थांनानै 10-15 हाजारनि खामानि मावो बहायनो 20-30 हाजारनि खामानि मोनगोन ओंखायनो दिनै जे मानसिफ्रा मोजां मोननाया बेनो प्रमद बर' बिथांखौ बिथांनि साननाया जोबोद माने मोजां रोखोमै सिन्था खालामदों गुनु गथ' सिन्था गुनु गथ' हाबा मावनायनि थाखाय सिन्था खालामदों आरो दिनै नुदों जेसेबां लामा सामा बायदिसिना गासै मोजां समायना रोखोमै जाजोबदों आरो दा ओंखायनो रायजोफ्रा मोजां मोननानै इउ पि पि एल हाबदों आरो बयबो बहाय हाबनायनि थाखाय आं बयखौबो खावलायदों जाहाथे जों इउ पि पि एल थानानै खामानि मावनांगोन इउ पि पि एल थानानै जोंनि ओनसोलनि जौगाखांनाय खामानिखौ मावनांगोन जोंनि सेंग्रा सिख्ला गोदाव सोराव जानायखौ जों हमथाना लाखिनांगोन जोंनि गेजेराव मोजाङै समाज दानाय जौगाखांनाय दानायाव गुबुन गुबुन माहारिफोरजों लोगो लानानै जों खामानि मावनानै थांनांगोन